बरायबाय नायगिरिफोर दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बराय हरलायबाय आरोना सनाफोरथ' नायलांदोलाय दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम देहाया मोजां मोनबाय आरोना मैया मुलि थरसे जानानै ओमफ्राय दिनै बिराद मोजां फ्राद मोनलायलायबाय आरोना दिनै गोसोखौ मोजां मोनदों थ' बिदि गोसो मोजांबासो भिडिअसफोरखौबो बानायनो खालामनो मोजां मोनो आरोना साननै सानथामसोआ बिराद गाज्रि दिन थांबाय आरोना बोरैबा एकदम गोसोआनो दा एसे मोजां मोनबाय आरोना गोसोखौबो गोसो मोजांबासो देहा मोजांबासो भिडिअसफोरखौबो लाबोनो मोजां मोनो आरोना सनाफोर थ' नायलांदोलाय सनाफोर दिनै भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय आरोना दिनैसो एसे मिनिनाय नुबायना आंनि मोखाङाव दाखालिफोर मिनिनोनो ओंखारथाराखैमोन आरोना मिनिनो सानबाबो गोसोआनो जाया मिनिनो माने बिराद टेनसनाव दंमोन आरोना बोराय थांनायखायनो दुखु जाफ्लाङो आरोना दुखु जाया नंब्लाबो माथो खालामबावनो थाथोंसै मोजाङैल' थाथों आरोखि ना आंनि हासबेन्डआ जेरावखि थाया अननानै बोर सारस्रि हर आगैमोना नोंसिना गुमैया जेरावखि थाया मोजाङैनो थाथों इसोरनि अननायाव नङा होनबा थ' मा देखायलांनो हायो दिनै भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय आरोना दा फुंनि टाइमा 8 जाबाय 8थानिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालायबाय फिसाजोखौ आं स्कुलाव हगार हरखांबाय आं मास मोनसे टट' हमथ'दों नालाय टट'जोंनो लायलाय लाबोलाय खालायथ'गोन आरोना दासान्दि ओमफ्राय दा फुजा थुजा होनानै लाखांबाय आं खर' लोबदोंमोन नालाय ओंखायनो जि खानानै लादोंनाय आं फिसाजोनि खिथाब फिसाजो उन्दैया जोंना देहाया सुग नङा नालाय बारा दाबो सिखाराखै ओमफ्राय साहा लोंसै आं जेबो जायाखै उदैया ओरै अरग्लिजोब्बाय अखा एसे हाबावबाय फुङाव ओमफ्राय दा गारफिनलायबाय सान्दुं दुंहां ओंखारहाङैनो नै मन' लांफिनलायबाय सानखौ दिनैसो गोसोखौ एसे मोजां स्रां स्रां मोन्दों आरोना बिदि स्रां स्रां गोसो मोनबासो जेन'बा गोसोआ एसे फ्रिबासो भिडिअसफोरखौबो लाबोनो रायलायनो मोजां मोनो आरोना थ' आङो साहा फुदुंनानै लागोनसै गाइखेर साहा गोथाव गरगरा लोंसै आंहा नै साहा फुदुंबाय सनाफोर आङो नै साहायाबो गोदौहांबाय हारसिं नालाय ओंखायनो बे टिफिन फिसायावनो फुदुङो आङो दिनैथ' मिरामिस मा ओंख्रि जानांगौलाय न'नि बारियाव नै भिन्दि एफा एनै दङ खानोसै बेखौनो साहा लोंखांनानै हारसिंबाथाय ओंख्रिफ्रानो दिनथां खालथां जोंना साहा लोंगोनसै बिस्कुटजों जेबो गैया फिसाजोनो मेगि ओमफ्रायो मा होनोमोनलाय ब्रेड ओमफ्राय गाइखेर जाहोहरबाय फुङाव ओमफ्राय आं दा बिस्कुटजों माबानोसै लोंसै बिस्कुट फिसा उन्दुनायखायसो बेबायदि सान्थि लोंनो मोन्दों नङाबा दानो जानाय जागौमोन आरो गुमैबो गैया नालाय रायलायनानै लोंनो ओंखायनो नोंसोरजोंनो भिडिअ अन खालायनानै लोंसै आरोना सनाफोर रायलायनो हारसिं थाबा बबेसो जासिगोन आरोना आङो हारसिं थायै भिडिअ ब्लग बानायनो रोङामोनबा हारसिं थायै बबेसो जासिगौमोन खोमा आरोना दा ब्लग बानायनायखायसो नोंसोरजों फेथेर रायलायबाय थानायखायसो नङाबाथ' बबेसो जानानै थासिगौमोनदां फिसाजोखौबो लायनांला दोनलांनांखाला नालाय ओंखायनो लासै लासै संबाय थानोसै साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि साहा लोंखांनानै भिन्दि खानोसै सिखारबाय नै गुजुगासिनो दैयावनो गेलेबाय थायोना सनाया एकदम दैजोंनो गेलेबाय थानो नागिरो जेरावबो गेलेया बे दैजों मोनाबाबो दैयावल' थांबाय थायो ओमफ्राय बिनिखायनो लोमजाबाय बिफा लाबोखानाय मुलि दङ बेखौनो जाहोबावनांसिगोन जुदों नै मेथाइ जागासिनो दं थाथ' दे आइ दे औ गुजुगासिनो हमथानोबो मानसि गैया नालाय बिमा खामानि मावबाथाय दैयावनो थांबाय थायो नालाय गुजुनायबो जालायलायबाय भिन्दि आंना जासाबनो आन्था थाइबाय बिमा फिसा सानैनो थैयो बिमा फिसा सानैल'खा नालाय थैयो जोंना बेनो आरो हौरैबो दङ आं खागोनसै सनाफोर मबाइल हमनानै होग्राबो गैया नालाय हारसिंनो ओरै फारसे आखाइ हमदो ओरै फारसे खामानि मावदो ओंखायनो भिडिअसफोरखौनो मोजाङै लाबोनो हाला बोथिसे मोनलायबाय नै गैला बिदिनो जागाब्रै जागाबासो मोनजाबाय आरोना गुमैयाबो खेननै मोनजालांबाय ओमफ्राय न'आव जोङो खेनथामसो जाबाय आरोना
बिमा फिसा बेनोबा मेल्ला फिसाजोआबो आंना भिन्दि बायनायखौबा जानायलाय आरो दा न'नि गायनायनि टेस्टआ आलदा जायो नालाय ओमफ्राय न'निखौबा जायो ओमफ्राय बायनानै मालाबा बिदिनो जाहोफै ओमफ्राय जाया न'निखौबा ओमफ्राय गाव लादेरलायनानै जानोसै आरो देन्थाखौ गारनानै लाग्रोनानै सुनानै आराम हानोसै सबाय बिमा मोननै नै सबाय बिमा एसे होदेरफानोसै बेखौबो भाजायाव नानै जास्लायस्लाय एसे लकेल मैगं मोनजादों आखाइ सोमावदोंना सोमावदों अखा हाबा साबसिन माबाबावगोन थांनाय बोसोरावबो जाख'लायनो हायि थायदों भिन्दिया बिराद मोनजाखादों भिन्दिखौ हाखांबाय ओरै बुटखौ एवनानै लागोनसै साराय जानबाय आं नै साराय मोनसेयावनो एवनोसै बेखौ फोमोनग्रोनानै लानोसै बुटजों आलुजोंखौ ओमफ्राय भिन्दिखौ एवनोसै बेनोसै दिनैनि ओंख्रिया जेबो ओंख्रि संला भाजाजोंनो जानोसै गोथाव संनानै जानो मोनैया गोबावथारसै ना भिडिअ लाबोया जानायनिल' भिडिअ लाबोया लाव खिन्थानोसै र' साननैसो थानानै गोसोखौ एसे थिग गोरा खालामनानै लाबावनि एसे बुमैखौ एसे बावबावनि र' बाबा होनबाय नामा ना मा बिलाय अबे बाबा होनबाय बाबाया बेलसोना बाजायोसोनो मालाय गावनो बाजानो गोसोबाथाय बा होनबाय थायो बानसिनो नामा बाबा बेलजिउ बाबायानो गालांबाय सनाखौनो बाबायानो गालांबाय बुदा दाबो मोनाखै आंना अर फिसा होननानै एवगासिनो दं बाबायानो गालांबाय दिल सिथालानिखौनो मा नोंखौनो गालांबाय लामायाव बिफाया बस्थासे माबा बाला दोनलांदोंमोन दोरसिथा जोंना नै उन्दै जादानो गेलेयैनो गिब्रु होजोबबाय नै बे बालायाव गेलेफैबाल' दसे सि थागोमायो बे गैयै बायदि नै बोस्रांनांसिगोन दा बेलासियाव औवाबो रोगानांगौ दं नै मोननै माखासे मैया रोगाजोब्बाय माखासे मोननै दंबावो आंनि जिउआनो लोमजादों थास' आथिं नायनो र' लावदोंना लावाखै दाख्लैना जा गोथाव मोनजादों जोंना थास' आथिङा गोथावथार नैबे न' खाथिनिया लावनाय दंथ' दा खानांसिगोन र' खाबाबो सायनोनो समायानो मोना नै ट्रेन गोदाना नै खेरेन्दाय दाब्बायानो खमथार ना बे ट्रेन गोदाना एवगासिनो दं मोनखांजोब्बाय सनाफोर ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय एबार सनाजों दसे गेलेनोसै ना मामिया गावजों गेलेफाजानो लुबैयो लोगो नागिरो दाना गावजों गेलेजानो लुबैयो गावखौ जंखायनांगौ एदावनांगौबा मोजां मोनो देहा सुख गैयैखायनो खेलें खेसें जाबाय थादों ना मा दसे गान खोनासंबाय दुखु सुखु गान खोनासंबा दसे बावगारो नङा होनबा ओंखायनो दसे गान खोनासङो आरोना आं टेनसन जाबाथाय आं बाहेरायाव ओंखारलांनो नागिरदों नालाय गावहा जमनानै ग्रिल खाथियाव थाहैखाबाय आरो ओंखारलांनो बिराद गाज्रि बियो बानलु खायोना आङो बिराद गाज्रिखा आं ओंखारलांनो नागिरदों नालाय बाहेरायाव गावहा एकदम जमनानै थाहैखाबाय
नोंखौ आं ओंखारहोआथ' दिनै नों दैयावल' थाङो ओंखारबानो अखा थाइफ्रिबावबाय नै अखा थाइफ्रिबायलै मा आलासि नोङो गुंग्राया इसो बुथेथे जालायलायबाय गगा मोननायानो लोमजानायानो बाबाबो सना नों मा जादों आब'बोलो आब'आबोलो एबि होननो थांबाय आब'आ आब' गैयाना फै होननायदो मादे आब'खौ फै होननायदो मा मेगना बोलो मेगना मा मेगना नै देरसि मेगना बोलो मा आयु बाबा मेगना बोरो होनबाथाय बिदि देखायो गन्थङा बे गन्थं बे मेगना बोलो मेगना आयु गाजिया माम जानोसै ना माम जानोसै मा लायलायदों नोङो दुगि जाथारबाय नोङो वाव मेव ओंखाम जानोसै सनाफोरा हानै बुट आलु एवनाय ओमफ्राय भिन्डि एवनाय बेनोसै बानलु थफा थाइसे सुटकुकुनो नै थाइसे एसे गिदिर बेजोंनो बुरखायनानै दोनसैलाय दिनै सानसेखौ दिनै समबार मिरामिस नालाय थावबो समबाराव आगारला आरोना बे भिडिअखौ आं गाबोनसो आगारगोन मंगलबारावसो फिसाजोआ गेलेगासिनो नै गोसायानो लाजाया ओंखार मा फैदो जे नांजोब्बाय आलुनि हाया नांजोब्बाय नोंनाव फैदो ओंखारबोदो बेयाव थायाना खल'आव नाङो बे दुं नांगोन नानो बियो फैदो फै सना फै जाखांबाय ओंखाम नै सासेया उन्दुनो गाबलायबाय जेबो खोन्थानांगौ लागा गैखाया नालाय सनाफोर भिडिअखौ बारा गोलाव खालायला आरोना आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आं वेलकाम खालायो अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' दाथा आरोना साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाय आरोना सनाफोर कमेन्टखौ गावस्रा खम हरथारो कमेन्ट खालाय होनबासो भिडिअ लाबाय थानो मोजां मोनो आरोना थ' आं बारा गोलाव खालायला नै सनायाबो लोमजादों नालाय खेलें-खेसें खालायगासिनो दङ होमबा दोनथ'नोसै आङो थ' दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै जायफ्रा नायनो मोजां मोनो दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना सनाफोर बाय बाय